ट्राइबेलफोरनि मोनथायखौ सोरबाफोर सेनो नागिरनायनि फारसे सोर मा बुंदों बुङाखै बेनि फारसे नोंथांमोना हेंथा हो, अपोज खालाम, बेनि फारसे धरना हो, रेली हो, हाजासे हो। बाट बिटिआर इमप्लिमेन्टेशननि मुङाव मोनसे पलिटिकल कनस्पिरेसि बे ड्रामाखौ लांनांगौनि सम गैला दा। बड'लेण्ड महोत्सव आरो दतमायाव जानाय जितु एनुवेल कनफारेन्सआवनो नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा फैनानै 90% कमप्लिट जालांबाय होनना बुंदोंमोन। बड'लेण्ड महोत्सवआव खुद प्रधान मन्त्रि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङा बुंदोंमोन 96% हाबाफारिखौ जुदि सरकारनि थ्रुयै बेयो मावफुंजाया बा जाथावना नङा, then maybe you guys could have carry on. नाथाय दा UPPL party no more exists in the government. गभर्नमेन्टआव गैला, एजेन्डाबो गैला, अरुणोदय बायदिसिना स्किम फोसावनांगौनि खामानि गैला, मेल मिटिङाव लेंथुमनो थाखाय बिथांमोनावहाय खुनु रिजन गैला। स' अल्टिमेटलि आन्दलन प्रटेस्टनि थौयैनो बिथांमोना रायजो राजाफोरखौहाय बोनायनि टारगेट। आसाम नाङैनो रेली, फिन खनसे आन्दलन दिनै जागायनायखौ नुबाय। बड' एकर्ड 2020 होननानै बुंदों। एक्चुअलि बड' एकर्ड होननाय लोगो लोगो सारा बर'फोरखौ मेनसन खालामनाय जादों। नाथाय जों नुदों गोबां कन्ट्रभारसि जालायनायखौहाय जोंनि गेजेरावनो बिटिआर गोरोबथानि फारसे हेंथा। किसुमान दफाफोरा गनायथावना, किसुमान दफाफोरा गनायथावना नङा। दा बिदि बेलायावहाय सोंथिया सिखाङो, थांनाय 5 बोसोराव बिथांमोना पिसफुली उइदाउट एनि प्रटेस्ट बा बेफोरबायदि रेली, दायो मानो रेलीखौ लाफिननो गोनां जाखो नैबे समावहाय? आरो सोंथिया बेनि फारसे गोबाङानो बेनि फारसे सोंथि खालामदों आरो साननानै दङ। बिथांमोना पिसखौ फार्स्ट प्रायरिटि होनानै खोथा बुंबोबाय थादोंमोन। अब्ला दिनै खुंथाय गोहोआव जाय बिथांमोना बिटिआर एकर्डनि थाखाय नांबोदोंमोन, बिटिआर एकर्डखौ लानानै सरकारबो दाफैदोंमोन, दिनै 5 बोसोरावनो रायजो राजाफोरा बेनि बेरेखायै भटखौ होबाय। That means बेवहाय बड' एकर्ड नङा, बिटिआर एकर्डखौ पार्शियेलि सोरबाफोरासो माखासे जोंनि गेजेराव खावसेया बिटिआर एकर्डखौ लानानै रेली खालामफिनदों होननानैसो जानांगौमोन एक्चुअलि। खिन्थु बिथांमोना बेवहाय बड' एकर्ड 2020 नि इमप्लिमेन्टेशननि थाखाय रेली लादों। I don't see a full heartedly माने सापर्ट होनायखौ नुवाखै। बेखौ बिथांमोना रायलायफिननांगौमोन। जिहेतु आं थांनाय बारावबो बुंदों, गोबां इन्टेलेक्चुवेल्सफोरा फार्स्ट टाइमावनो बेनि फारसे माखासे दफाफोरखौ लानानैहाय कुइसन खालामदोंमोन। आरो जोंबो नुदों बेवहाय किसुमान दफाफोरा ओरैबायदि जोंनि फारसे गाज्रि। बिनिखायनो बिटिआर एकर्डआव थानाय एमअएसखौ फुल्लि रायजो राजाफोरनो बेनि नलेजखौ होग्रोनांगौ, बेनि कनसेप्टआ क्लियार जाग्रोनांगौ। बेनि उनावसो बिथांमोना नैबेबायदि हाबाफारिखौ जुदि सरकारनि थ्रुयै बेयो मावफुंजाया बा जाथावना नङा, then maybe you guys could have carry on. नाथाय दा सडेनलि बेफोरबायदि रेली लानाया मोनसेल' मटिभनि फारसे आवगायदों होननानै आं सानो बिथांमोना। That means फुल्लि फैगौ 2026 नि एसेम्बलि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै, जिहेतु बिथांमोनाव दिनै एजेन्डा गैथ'ला, UPPL party no more exists in the government. गभर्नमेन्टआव गैला, एजेन्डाबो गैला, अरुणोदय बायदिसिना स्किम फोसावनांगौनि खामानि गैला, मेल मिटिङाव लेंथुमनो थाखाय
बिथांमोनावहाय खुनु रिजन गैला स अल्टिमेटलि आन्दलन प्रटेस्टनि थौयैनो बिथांमोना रायजो राजाफोरखौहाय बोनायनि टारगेट बाट जोंनि नाफामफोरनि भटखौ किसु बोबाय बर' रायजोफोराबो सांग्रांखा आरो सांग्रां नङाबा सांग्रां जाखादो आन्दलननि मुङाव बिथांमोननि जि मोनसे गल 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 गेम गेलेनाया बे गोदान नङा डिवाइड आसाम 50-50 निफ्राय लानानै मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा 2010 सननिफ्राय 2020 बिटिआर एकर्ड चुक्ति खालाम जासिम मा थांखिमोन जों नुबाय बिथाङा सीएम जाबाय सेला बेला बिथांमोननि सरकाराव फेरेंगामोन बायदि सोरनिबा गारि सिगाङाव फैनानैहाय माबा माबि जागोन होननाय सोरबा आखाइ हास'ना लागोननो बिपिएफ पार्टी हिसाबै दिनै खुनु नामुनिसान सिन साब थानाय नङा होननानै बायदिसिना गाज्रि गाज्रि लिडारनि खुगाजों जों खोनानो मोन्दोंमोन बेदर गोसोम बेदर गेसाव अनेक नाथाय जोङो बिथांमोननि बे 5 बोसोरावनो आंगायलायनाय माखासे जाथायखौ नुबाय खोनाबाय रायजोफोरा बेनि फारसे थन्न मोनथिजोबखानानै दङ स' बिदि बेलायावहाय दिनै खुनु एजेन्डा बेस गैयिलाय बिथांमोना दिनै बे कनसेप्टखौ सिगाङाव लाबोदों बे प्रटेस्ट बे धर्नानि थौयैनो बिथांमोना दिनै मोनसे बिजि शिड्युल बानायनानै रायजो राजाफोरखौ कनफिउज खालामनो नागिरदों गोनो गोथो खालामनो नाजाफिननो नागिरदों नामा आं बेफोरबायदि सानदों मानो होनदों आं बे बाथ्राखौ बिथांमोना दिनै 5 बोसोराव सरकारजों सावरायनायनि गेजेरजों बिटिआर एकर्डखौ 90% 96% इमप्लिमेन्टेशना जाफुंबाय बडलेण्ड महोत्सव आरो दतमायाव जानाय जितु एनुअल कनफारेन्सआवनो नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा फैनानै 90% कमप्लिट जालांबाय होनना बुंदोंमोन बडलेण्ड महोत्सवआव खुद प्रधानमन्त्री प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङा बुंदोंमोन 96% अलरेडी एकर्ड इमप्लिमेन्टेशना जाबाय So what kind of drama is this now? Reply हो दिपेनादा रायजो राजाखौ दिनै नोंथांनि बे बेसलेस शिड्युलखौ लानानै बेस्थ खालामनो नाङा बयहाबो गावनि फिउचारखौ लानानै मावनांगौ सोलिनांगौनि सम फैदों जोङो बेफोरबायदि आन्दलन प्रटेस्टजों उनफिननानै थानांगौनि सम गैला प्रटेस्ट खालामनो गोसोब्ला 6 शिड्युल ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ट्राइबेलफोरनि मोनथायखौ सोरबाफोर सेनो नागिरनायनि फारसे सोर मा बुंदों बुङाखै बेनि फारसे नोंथांमोना हेंथा हो अपोज खालाम बेनि फारसे धरना हो रेली हो हाजासे हो बाट बिटिआर इमप्लिमेन्टेशननि मुङाव मोनसे पलिटिकल कनस्पिरेसि बे ड्रामाखौ लांनांगौनि सम गैला दा पइन्टलेस आरो बिदिजों जुदि नोंथांमोना बिग ब्रादार नोंथांनि प्रमद बर' आदा इउपिपिएल हानजाखौ बिदिनो फोथांलांगोन होननानै सानदोंब्ला बेयो बिराद ब्लान्डार मिस्टेक जागोन बिदिजों नाफामनि भटखौ मोननैसो आकर्षित खालामनो हागोन बोनो हागोन बाट ओभारअल जोंनि बिटिसिआव नोंथांमोनानो बुंबाय थायो 26टा जनगोष्ठी 26टा बायदि बायदि बिथांमोनखौहाय बोरै बोजबगोन थ' अल्टिमेटलि नोंथांनि बे आइडियाया बारा गोबाव थावरिनाय नङा आरो खालामोब्लाबो खालाम किन्तु इट्स वेस्ट अफ टाइम रायजोफोर सांग्रां जा नंखाय बांखाय बेफोरबायदि दिनै जोंनियावहाय गभर्नमेन्टजों पिसफुली जेरै बिजेपिजों जोङो एकर्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय मदद होदों इउपिपिएलखौ जेरै मदद होदों होनना बुंदों स' वाइ नट नाउ बिपिएफजों मदद होनानै रायलाय अफिसियेलि सावराय बबे बबे दफाया मोजां बबे बबे दफाया गाज्रि बेफोरखौ सावरायनायनि गेजेरजों एकर्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय आवगायलां मानो लायाखै बे इनिशिएटिभखौ थोंजोङै आंनो अल इन अल होननानै रावजोंबो परामर्श लायाखै आफ्टार अल एबसुआ मोनसे
फरायसा आफादसो नङा होमब्ला देन सिनियरफोरनि एडभाइस मानो लायाखै बारग' इन्टेलेक्सुयेल्सफोरनि मानो एडभाइस लायाखै आनफर्चुनेटलि दुखुनांथाव नोंथांमोना मा सानो बेनि फारसे प्लिज कमेन्टआव शेयार खालामहर टिल देन स्टे